খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে, কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব, বিটিআৰতো আহিব পাৰিব। বড়ো মানুহে, জনজাতীয় মানুহে, অন্য মানুহে, বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে? পাৰে নহয়? ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে? গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে। তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই। ছিক্স চিডিউলো পাব, ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব। এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো, কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব। ইয়াতেই জন্ম, ইয়াতেই মৃত্যু, আজু ককাকৰ দিনৰ নামত তেওঁলোকৰ নামত মাটি আছে, সেই মাটি বিক্ৰী কৰিব নোৱাৰে, সেই মাটি ট্ৰান্সফাৰ কৰিব নোৱাৰে, নতুনকৈ পট্টা নাপায়। এইটো কি দেশৰ কোনখন আইন? बिटिआरनि सार्थआव आरो इमप्लिमेन्टनि सार्थआव जों रन्जित डेकाखौ देरहाहोहोनांगौ बुंग्रा बै जोंनिया दैदेनगिरि सारमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै मा सिन्था खालामदोंथाय? फैगौ बिटिसि इलेकसनाव, बेबार बिटिसि इलेकसनाव मा होननानै बुंदों? जोंनि सिक्स सिडिउल आरो ओइट सिडिउलनो माबा माबि ना ट्राइबेल बेल्ट ब्लक ना बे हानि बाथ्राखौ बुंदों। जुदि गुवाहाटि मेन जायगायाव जुदि बर'फ्राबो जुदि लानो हायोब्ला ना बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंलायसोगारनायखौ नुनो मोनदों। अबसे बर'नि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा अनलि नैबेखौल' नांगौ, ओमफ्राय सनानि गाद्दिखौल' नांगौ। फैगौ बिटिसि पलिटिकेलि खिन्थु बर'फोरा बिराद गोजौ थाखोआव दं ना, बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन बिराद गोजौ थाखोआव दं, राजनितिकआव बिराद डेभेलपमेन्ट गोजा, ओमफ्राय सिं सिं जेबो गैया, मुलाफोर बायदि बानल'नो। मुला बिराद साइज नुयोना, मुलाया सिङाव जेरैबायदि सनस्रा, थिग जोंनि बर'नि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो सेम टु सेम बेफोरबायदि। आरो जाय बेक्तिफ्राबो बिटिआरनि सार्थआव बा इमप्लिमेन्टनि सार्थआव जों बै बेक्तिफोरनो भट होनांगौ होननानै बिनानै होग्रा सोरमोनथाय बर' रायजो राजाफ्रा बेखौ गोबाङानो मिथिखागौ। नाथायबा जों बिना होनानै बेखौ भट होनानै देरहाहोहोनानै जों एज ए बर' जाथि हिसाबै मा बेनिफिट मोनखो, आं बेखौसो एसे लुबैदों। सोरबाया माहाजोन जानायफ्राना बिसोरनि थाखाय बेनिफिट जानो हागौ, नङा होमबा? ओमफ्राय जायफ्रा जोंथ' मोनखायाखै, ओरैनोब्लाबो मोनबाबो बेनिफिट गैया, मोनाब्लाबो जों बेनिफिट गैखाथारा। माखासे बिथिङाव नायोब्लाना जों बर' जाथिया बिराद गाहायाव गोग्लैनानै दं। जोंखौ दाबो ओरै दुरुं गानग्राफ्रा मा बुङो, ओइ बिसोरो इदि इदिसो मुगैनायनि लाइनाव फैदों, आरो मुगैनायनि बाथ्राफोरखौबो एसे एसे इनडाइरेक्टलिनो हमहोलांबाय थादों। आरो नैबे बेक्तिया, नैबे सासे दैदेनगिरिया इनडाइरेक्टलिनो मा खालामनो नागिरदों, नों सिक्स सिडिउल थामालाय मा जानो, नों ओइट सिडिउल थामालाय मा जानो, ट्राइबेल बेल्ट ब्लक थामालाय मा जानो सानबावगोन, बेखिनि बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना बेखिनि बाथ्राखौ एसे गुवार, आंनिखौ साननाङा, आंनिखौ जेबो बिजिरनाङा, आंनाथ' बिदिनोसै हावा हावा थांलाबायग्रा, नङा होमबा? खिन्थु बै बे बेक्तिया, बै सासे दैदेनगिरि, बेक्ति नङा दै, महान लिडारखा बिबो, गोगोम गिदिरखा लिडारा। ओमफ्राय बियो मा बाथ्रा बुंदोंना, गोजाम नङा बे भिडिअआ, ओमफ्राय बबे चेनेलाव दामदों, नङा होमबा? बेखौबो होगोन आं, नायनो हागोन, बै बेक्तिफोरनि चेनेलावबो हाबनानै नायनो हागोन। हयथ'बा बे मिउजिक टिउजिक एसे अभार जानायखाय कपिराइट जानो हागौ दे, थ' नायग्रोनानै लानि। जोंहा बिटिआर इमप्लिमेन्टनि सार्थआव, नङा होमबा? ओमफ्राय जियालनिफ्राय गनायनि सार्थआव, नङा होनबा? केस उइद्र' जानायनि सार्थआव माखासे बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बायदि बायदि, नङा होमबा? बेफोरबायदिनि सार्थआव जों भट होनानै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ मा खालामना लानो थांगासिनोबो दङ नङा होनबा? आरो जोंनि सिक्स सिडिउलखौ मा खालामना लानो नागिरदों जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा, भट बिना होग्राफोरा। खमा खालाम बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय। थ' जों नायग्रोनानै लानि एसे যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক এটা বিষয় আৰু ছিক্স চিডিউল এটা বিষয়, দুটা একেলগে চলিব নোৱাৰে। হয় ছিক্স চিডিউল হ'ব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব। ছিক্স চিডিউলো পাব, ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব, এই দুটা বিষয়। মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো, কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব। কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব, BTRতো আহিব পাৰিব। বড়ো মানুহে, জনজাতীয় মানুহে, অন্য মানুহে, BTRৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে? পাৰে নহয়। ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে? গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে। তো BTRত নোৱাৰাৰ কাৰণ নাই। ঠিক আছে, নিয়ম এটা আছে, কাৰণ যিহেতু লেণ্ড ছাবজেক্টটো ছিক্স চিডিউল এৰিয়াৰ প্ৰশাসনৰ এটা বিষয়, গতিকে ছিক্স চিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড ছাবজেক্ট সেইটো তেওঁলোকে চম্ভালিব। কিন্তু যিটো ছাবজেক্ট ষ্টেট গভমেণ্টৰ বা চেণ্ট্ৰেল গভমেণ্টৰ, land is a state subject, six schedule কাৰণে এইটো তেওঁলোকৰ অধিকাৰৰ বিষয় আছে। গতিকে দুখন চৰকাৰৰ দুখন আইন এটা অঞ্চলত প্ৰযোজ্য হ'ব নোৱাৰে। এটা আইন, এখনে আইন হ'ব, দুখন আইনটো হ'ব নোৱাৰে। গতিকে এখন আইন হ'ব যিখন আইনত খিলঞ্জীয়া মানুহ সুৰক্ষিত হৈ থাকিব, বড়ো মানুহ সুৰক্ষিত হ'ব, ৰাভা মানুহ সুৰক্ষিত হ'ব, গোৰ্খাও সুৰক্ষিত হ'ব আৰু শৰণীয়া কছাৰীও সুৰক্ষিত হ'ব, অসমীয়া বাকীসকলো সুৰক্ষিত হ'ব। সকলো সুৰক্ষিত হৈ থকা এখন খিলঞ্জীয়াৰ হিতৰ স্বাৰ্থত এখন আইন আমি সকলো অঞ্চলতে সমানে প্ৰযোজ্য হোৱাটো বিচাৰিছোঁ। আমি ইতিবাচক দিশেৰে মানুহৰ যিটো ভূমিৰ সমস্যা হৈছে, এই সমস্যাটো আজি সমাধানৰ কল্পে বহুত মানুহে বহুত আশাৰে বাট চাই আছে। ইয়াতেই জন্ম, ইয়াতেই মৃত্যু, আজো ককাকৰ দিনৰ নামত তেওঁলোকৰ নামত মাটি আছে, সেই মাটি বিক্ৰী কৰিব নোৱাৰে, সেই মাটি ট্ৰান্সফাৰ কৰিব নোৱাৰে, নতুনকৈ পট্টা নাপায়। এইটো কি দেশৰ কোনখন আইন? জম্মু কাশ্মীৰতো এতিয়া মাটি কিনিব পৰা হৈছে। 370 ধাৰা যোৱাৰ পিছত জম্মু কাশ্মীৰত মাটি কিনিব।